हाय गाइस, नै आंहा दिनै हरावनो भिडिअ बानायबाय आरोना। ओमफ्रायो माबानिफ्रायनो भिडिअ बानायाखैमोन आरो आं बिराद गोबाव जाबाय भिडिअ बानायैया। ओमफ्राय निउ इयारनि दिनैसो फार्स्ट भिडिअ जागोन आरोना बेयो लोगोफोर आंनिया। ओमफ्रायो आंनि भिडिअआ मा जागोन नोंसोरबो नायफैलांबाय थादो, होमबानो नुलांफाबाय थागोन आरोना लोगोफोर। बिदिबाथ' भिडिअखौ नायलांबाय थानोसै। नै लोगोफोर, जोंहा दिनैहाय बेदर हांनानै जानो नागिरदों आरोना। ओमफ्राय नै बेदरखौ बियो माबा थुगासिनो आरो मा होनो नैबे गुनायाव माबायाव गाजोलाव माबायाव। ओमफ्राय बेदरा एसे गिदिर गिदिर पिस जाबावनांगौमोनलै। बेदरा एसे मा होनो बाजारनिफ्राय बायनानै लाबोनाय बेदर नालाय, ओमफ्राय एसे दानफ्लेनानै हरदों आरोना बेदरखौ लोगोफोर। ओमफ्राय बिदिबाथाय बारा मोजां जाया बेदर थुनो, नै गेब्लेनाय बायदि जाबाय। ओमफ्राय नै इखैजाय बिराद मोजां अर होनानै लाखाबाय आरोना जोङो। ओमफ्राय निउ इयारनि पार्टिबो खालामाखै, जेबो खालामाखै आरोना जोङो। ओमफ्राय दिनैसो मा होनो निउ इयाराबो जोब्बाय, ओमफ्रायो दिनै गोबाव जालायलायबाय आरो। ओमफ्राय जोंहा दिनैसो बिदि जानो नागिरदों। नै बेदर बेदर थुगासिनो नै, ओमफ्राय बेदरा नै बिदिया दा गलांगोनसो बियो दिन्दां दिन्दां जानाया। ओमफ्राय नै बे बेदर सावनो नागिरदों आरोना। ओमफ्राय नै बेदरखौ बेयाव लाखाबाय जोङो। ओमफ्राय अराबो जाखाबाय, अराबो नै बिदि अरजों जाया, अरखि खयला जाथारनांगौ, बिदि जानांगौ आरोना। माने बे आंनो दिनैहाय जाहोगोन आरो बिदि बेदर सावनानै, आं बिदि जाफेराखैमोन नालाय। दुन्दिया खाखाजोब्बाय। ओमफ्राय अ दङ, बानलुखौबो लाबोनांगोनलैहाय सावनो। ओमफ्राय जाहांबाय अरा। बिराद टेस्टि सावनानै जानोसै आरोना। आंथ' जाफेराखै बिदि, ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम जानायनो नागिरदों आरोना। माबायदि मोनजायो मिथिया, आं मोनजाफेराखै बिदि बेदर। जि मोजां जाखाबाय नै अरा, बिदि अर जोंनायाव सावाथ' ना? बेयाव सावाब्रा, अरखिनि माबा। बै गोलाव गोलावखौ बिदि खालामनाङा, ओरै माबा खालाम। बे थनथ्र'जोबगोनब्रा दा र', आं ओरैनोसो थुगोरदों। ए साजायबावगोन बेखौ। ओइ फिसा गोग्लैलांबायसो। नै ओमफ्राय लोगोफोर जोंहा दा बेदरखौ सावनो नागिरबाय आरोना। सावनो ना हांनो होनो? हांनायब्रा नङा, बे नैबे अर जोंनायावसो सावगोन नालाय जों बेखौ सावनाय होनो। ओमफ्राय मा होनो बे अरखौ जोंहोआब्रा, अरखियावसो हांगोन। हांगोनसो ए। नै बेदर माबाग्राया अरानो अर जोंनायखाय मानसिखौनो गोजा जासो नुबाय अर बायदि। बरिया जागोनब्रा दा सावबा। हेपि निउ इयार लोगोफोर, दिनैसो आंहा। साथायथिना गंसे जागोन। नै जोंना बेदर हांनाया जाहांबाय आरोना, बिराद एसे मा होनो कालार जाहांबाय, एसे मोजां साइज नुहांबाय आरोना। ओमफ्रायो होनबाबो दानो जाथ'वाखै, जाबावनांगौसो। जानो लुगैबाय, जि गोथाव मोनामलायबावबायसो। मोनामदोंना मोदोमदों? बरिया सेन मोदोमखाबाय। नै बे बानलु सावनो नागिरदों, बानलुखौबो सावगोनसोनो। बानलु गोथांखौबो होनांगौ दा, मानो बानलु सावनानै जाखो? सावनानै देग्लिनोसैब्रा, लगायनोसै। आयौ देग्लिगोनसो। दे फिसा फिसा होमबा रसा हाबोना। दाब्लाखौ जायो नामा? दाब्ला आरोना लोगोफोर। दाब्ला जायो नामा? नों आंनि मा जायो? आं नोंखौ आंनि मा जायो होननानै रावबो मिथिया। बिबोनांसो जायो। मा जायो नों आंखौ? बिबोनां। आंखौ मा जायो? नोंखौ बाजै। ए माने आं नोंसोरनि आदानि हिनजाव आरोना। नोंगौ बायदि बुंथारो। बे बानलुखौ सावबाय आरोना, ओमफ्राय बेदरा नै जा मोजां कालार जाहांबाय। खै बेसेबां गोबाव लाबावगोन बे? खै मिनिट? बियो 10 मिनिट। 10 मिनिट लाबावगोन बियो। बरिया जाखानोसै। दासो जों दा दासो जादों दा दासो सिनदों दा खामगोन। बेदरा बे बुरै रैजि जोमनानै दंखायो। आङो नै बुरै रै नुखादों। गोजां बोथोरावलाय माथो ना आङो बिदि नायबाय थाग्रा, बे बानायबाय थाग्रा। जोंना बेदर बानायनाया जाबाय आरोना लोगोफोर। नै जि गोथाव जाखासिगोन ना जोंना माबा मा होनोमोनलाय मा होनोमोनलाय बेदर बानायनाय जाबायना लोंहोनलायदोब्रा। नै बियो दा माबा दुन्दिया ओमफ्राय माबा माबि खालामदो आरोना। रस्टिं खालामनाया रस्टिं खालामनाया रस्टिं खालामनाया आं बेदरखौ लागासिनो। रस्टिं खालामनाया गोथाव जाथारसिगोन। बे गोथाव जाखासिगोन। बानलुआ एसे खम जाबाय आरो। जायो होमबाबो बारा बानलु होलायनाङा। आं बिदि हमनानै लाबाय थानोसै आरोना। जि गोथाव आं मोनसे अरखानायसैलायनो आरो दा रुब्रा खालायजाया। होमबालाय मानोथो एफा ओरै खुगा खाथियाव लाबाय थानोना। अरखानोथ' लुगैथारबाय बे। नायलाय बियो माबा देबावबायसो नै। रुब्रा एसे बानलुखौ रस गोनां खालामाबा नोंना जानला मोनलाबा जागोन नामा? रावबो नुस्ला बे आंखौ जाबाबो नों नुखानाय नङा। मा अरब्रा दा गफोथारगोनलै नोंना। आं दिनैसो बिदि मोनजाफेरसिगोन। आं मोनजाफेराखैथ' बिदि। आयै माबायाव गोलैदों नै दख'नायाव। आयसुर जाफेराखै नों इदि? संख्रि नांखादोंथ'। संख्रि नांखादों। सोलामारबाय। थ' लगायखाबाय जानोसै नै बरिया लगायखाबाय। गावनो बानायदों गावनो खुदै गथारबाय। जानो लुगैनाय हाथारला बरिया आरो खुदैया गासिनो। ए बानलुआ एसे नांबावगौमोनदां। हर होमबा आं साखिनायनो। संख्रिया एसे जागोन ना जायाखै? हर आं साखिनायनो। साखिनोसै? आं मेजेमखौ जाया। थै मेजेम गोजाखाब्रा गासिबो। संख्रिया नांबावगोन बायदि मोनदां। आं साखिनायनो दे। माब्लाबा साखिनायबाय नों। गोथाव जाबायना? संख्रि बावगोन जाखाबायना? होनांला। जाबायलै। गोथाव नुखाबाय नों। हरलाय आखाइखौ। आखाइखौ हगारलाय। टेस्टि। सोलादो ना बेखौ। जानला मानला बुंखायोलैनो। अराबो जि ब्लाव ब्लाव जोंबाय। सान्द्रि मोननै मोननै फोरानखादों नै जोंहा। नै नायनोबा जोंहानि बेदरखौ सान्द्रि मोननै मोननै फोरानखादों नै अराबो ना। बे नामा जलन्दाबो। होद जलन्दा जायो नामा? फाग्ला। माने बियो गावखौ नाम गाज्रि बुंजानो जि बाखायो आरो। ओमफ्राय बि आं मा मा होनो बिनि नामा मा मा जलन्दा उखुन्दा सोमब्ला दारांगा बला। गावनि नामाथ' माबासो दा होनबा मिनिखौनो होनना। आंनि नामखौ होननो नागिरदों नै खोनासं दे खोन्था। आंना मा नाम खोन्था? लथफि। ओमफ्राय गान्दौलि। आयौ मानसिया।